आगु मागो दमासि खुंफुंदों उदालगुरि जिल्ला बिपिएफ दोलोआ। मागो दमासि फोरबोआ गेजेराव 3 सानल'सै। उदालगुरि जिल्ला बिपिएफ मावख' मागोनि रंजानायखौ नुदों। दोलोनि गासैबो बिबानगिरि दैदेनगिरि आरो मददगिरिफोरखौ लानानै खौसेयै आगु दमासि खुंदों उदालगुरि जिल्लानि बिपिएफ दोलोआ। मागो दमासियाव रंजानाय, बेलागुर सावनाय, गावजों गाव मान होनाय आरो जानाय बायदि खुंजानाय आगु मागो दमासि फोरबोआवबो खालामनाय जादों। दोलोनि गासैबो हारि आरो दोहोरोमनि बिबानगिरि रायजो राजाफोरा आगु मागो दमासि फोरबो बाहागो लानानै रंजानायखौ नुनो मोननाय जादों आरो खौसेयै अनज्लायनायखौ दिन्थिदों। आगु मागो दमासि फोरबो खुंनाय हाबाफारियाव बिटिसिनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारिया बाहागो लानानै बेलागुराव गिबि अर सावो। लोगोसेयैनो बाहागो लायो लाइमोन बिपिएफनि आफादगिरि रिन्जय बर', इएम प्रेस मोसाहारि, आसामनि मन्त्रि चरण बर', बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि आरो गोबां दैदेनगिरिफोरा। बिराद मोजां मोनदों दिनै बोसोरै जाबाय थायो। देग्लाय जोङो माने बयबो खस्थ' खालामनानै सरकारबो दानो हाबाय। दाखांनायनि उनाव खिन्थु जोङो बिदि ज'द्राय बेबायदि खुंनो हायाखैमोन। दिनै खिन्थु जोङो मागोनि सानथाम सानब्रै सिगां जिहेथु 13निफ्राय उरुखा जागोन, बिनि उनाव 14आव जिहेतु दमासि बा संक्रान्ति जागोन, दिनै 10 तारिख, बिनि सिगाङाव जों दिनै जयै बयबो गासिबो कमिटिनि मानसिफोर जयै जों फैनानै जोंनि जेसेबांनाखि मावथिफोर दङ, बिबानगिरिफोर दङ, जयै जों खनसे भगालिनि मुङाव जों ज' जालायनो हानानै खोब गोजोननाय मोनदों आरो। बिसायख'थियाथ' फैगासिनो दङ, बेनि थाखाय फुरा रेडि आरो आसा दं रायजोआ जोंखौ जिबायदि अनदों थांनाय बिसायख'थियाव एबारबो अनगोन आरो जोङो जोंनि जिखिनि गोमानाय, आवगोलावथ' जोंहा 12-13ता एमएलए थायोमोन, थांनाय बाराव जों मात्र 3 बा 4 जों देरहादोंमोन। एबार जोङो फुरा जों मोनफिनगोन 10-12ता जों एमएलए लानानै एबारबो जों आसाम सरकाराव थाफानो हागोन, बेखौ सम्पन्न बिसागोन। आं हार्डवार्क खालामो, बेनो कमिटमेन्ट लाखियो, बयखौबो सनमान होयो, आं बेखौनो बुजिगौ आरो। आं बे मोनथाम नितिजों खामानि मावो, बयखौबो सनमान होनांगौ, हार्डवार्क खालामनांगौ आरो बेनिफ्राय गावनि खोथा होनायखौ लाखिनांगौ, आं बेखौ फोथायो आरो बे मथेनो खामानि मावो आरो।